खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै आं नोंथांमोननि सेराव दिनै साम'खौ नोंथांमोननि गेजेराव संनानै दिन्थिनो नागिरदों आरो आं माबायदि सङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै आं भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर नै दायो बे साम'खौ आङो सायग्रोना लागोन आं बेखौ सायग्रोगोन साम' सायनायाव आंनो जुगार नांगौखौ आं लाखाजोबखाबाय आं बेयावहाय नै मोखांखौ बेबायदि सायनानै बेयावहाय मोखांखौ गारगोन आरो सायखांनायखौ आं नैबेयाव दोनगोन लोगोसे नै जुगार लाखाबाय साम'आ दालि बालि खालामो दानना ओमफ्राय नै बेखौबो नांगौ नालाय थांगोनाव दोननानै आं ओरै दानगोन बिनि थाखाय आं गासैबो जुगारखौ रेडि खालामनानै दा साम'खौ सायनोसै आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो नै बेबायदि मोखांखौ गारो नै आंनो जोबसिगोनानो खनसे मोखां गारनांगौ खनसे आरो बिनि उन बाहागोखौबो दाननांगौ आरो मोनसे खोथा लोगोफोर दानाबा माथो साम'खौनो मोननो थांलिया इमान माने नागिरनो थांब्लाबो खाथि खालावथ' मोनलानो बबेबा गोजान गोजान जायगानिफ्रायसो लाबोयो गाव नागिरबाथ' मोनलानो मालाय गोजाननिफ्राय लाबोना होफैबासो मोनजायो बेखौ आंनि लोगोनि हासबेन्डआ साम' जानो होननायखाय खोनानानै बेसोरा लाबोना होफैबाय सेरनै केजि 50 थाखायै दा बिनि थाखायसो मोनजानोसै नङाबाथ' साम'खौनो नागिरनानै मोनला दानाबा बहुद खम जाबाय साम' मोननाया बिनि थाखायनो दामबो जाबाय बोसोरनै बोसोरथामनि उनाव कि जानि मोननायसो नंलियानदां साम'खौनो मोनजानायसो नंलानदां नै लोगोफोर आंनिया साम' सायनाया जोबनोसै साम'नि मोखांखौनो नुवा जाना ससमा गाननांगौ जाबाय आं लोगोफोर आंहा मेगनाबो एसे माबाबायना पावारा खमिबोबाय ओंखायनो ससमा गाननानैसो सायलायलायनांगौ जाबाय नै आंनिया दायो मोखां गारनाया जोब्बाय मोखांखौ आङो गारना लाबाय दा माबा बिनि खिथुखौ दानलायनोसै उन बाहागोखौ आं बेखौ लाबोनानै सोमना दोननाय सुनायखौ नोंथांमोननो दिन्थियाखैसै बिराद हाब्रु जाना थाखायोना साम'आथ' लाबोनानै मोजां सुनानै साननै सोमना दोनोबा मोजांसिन जायो आरो लेथ्राफोरा गना थायो बेखौ गेजेर गेजेर सुनानै दोननांगौ आरो सुनानै सोमना दोनोब्ला मोजां जायो दानायावबो नै एसे गाज्रियानो थांबावदोसो माने सुनानै सोमना दोनना मोना फुङाव सोमोब्ला मोना खनसे सुस्र'लायबाय ओमफ्राय हरसे सोमलायबाय फुङाव एसे सुनानै दोनलायबाय दै होनानै आरो सोमना दोनलायबाय मोनाबिलि समाव दैखौ सोलायलायबाय बिदि खालामोब्ला मोजां जायो आरो साफा जायो बिदि सुनानै सोमनानै हरनै दोनोब्ला साम'आव थानाय गाज्रिफोरा गुट्टाय ओंखारजोबसिनो आरो हरसेबा एसे खम ओंखारनाय बायदि मोनो आं एसे थाबावबाय नामा बिजानुआ बेबायदि सानो नाथाय दा नै साम'आ बिराद मोजां जादों जोंलायलायदों दा आरो बेखौ बे मोखांखौ गारबाय दा बे खिथुखौ आङो दानगोन साम'नि होमब्लासो सोबबा बेथिं ओंखारगोन नालाय बिनि थाखायनो दानो बिराद मोजां जाखाबाय आरो आं खिथुखौ गारनानैथ' दा सुगोन नोंथांमोना नुबाय थागोन नै दा नायनो एसे मोजां जादों दा आं दाननोसै आरो बेखौ बे दैखौ गारना लाना फैना नै दायो सिखायाबो जा फिसा ना लोगोफोर नै सिखा मिडियाम दङमोन आं दा बे एसे मोजांसिन बिनिखाय लादो दा नायनि नै दाना गेग्रेबसो लाङो ना मायो नै बिदि दानबाय थिंखौ गारबाय फार्स्टआव दानबाय नै दा नै आङो सुना लानोसै र' आं दायो ससमाखौ बख'नानै होनोसै दानि साम'नि मोखांखौ एसे गोसोम सिनायै मोननायखाय गानदोंमोन आङो दा दोनथ'नोसै खामानि मावनो दिगदार जायो आं दायो दायनैसो खाना लानोसै लाइखौ दायनैसो खाना लानोसै
नाङा नै आं लाइ खाखांबाय अमाजों जागोन लोगोफोर दिनै आं गेसाव सङा आं दिनै सौकायाव संगोन नै आंनि सौकाया आं दा बेवहाय अर जरायगोन प्लास्टिकखौ नै माल लाबोनाय प्लास्टिकफोरखौ आं बेबायदि जमा खालामना दोननानै आं अर जरायनाय खामानियाव इउज खालामो आरो आं बे प्लास्टिकजोंनो बेखौ अरखौ जरायसिगोन आरो आंनो जिगाबबो गैया नालाय आरो प्लास्टिकफोरखौ ओरैनोबाबो सावनांगौ बेनिखाय बिदि अर जरायनानैनो इथिंनो जोंबायानो बिराद मोजां जोङो लोगोफोर नै साम'जों सबायजों संगोन आङो लाइजों अमाजों संगोन आं माबायदि सङो लोगोफोर नायलांबाय थादो आं साराय जानोसै दा र' नै आं बेयाव साराय जानोसै दा बेनिखायनो नै बिथिं आं बेखौबो जानखाबाय आं खनसेयावनो मोननैखौबो संखालांगोन बिनि थाखायनो जाननानै लाखाबाय साराया दुंगौमानि आं नै बेफोरखौ रेडि खालामना लागोन आं बेखौ सुनानै लाबोबाय आं नाथाय सामब्राम गुफुरनि बिगुरखौ गारा आं बिदिनो होगोन गथायैनो देगोन आङो ओमफ्राय नै आं बे हाइजेंखौ फिसा फिसा खालामना लानोसै नै बे हाइजेंखौ होबाय बेनिफ्राय आङो लाइआवबो एसे होगोन आरो सबायाव होगोन नालाय फानलुखौ एसे बुरजा होनोसै नै फानलु बुरजा फानलु होयोब्ला एसे बुरजा होयोब्ला गोथाव जायो बेखौ देना लानोसै आं देना लाबाय आं बेखौबो हानानै लाखानोसै साराया दुंगौमानि आं दायो थाव होनोसै बोखानोसै नै बे अमानि थाखाय होखाबाय नै आं साम'खौ होनोसै नै पियासा मोजां जाबाय खामबा बेदरखौ होनोसै होनोसै एवनाय समावनो बेदराव संख्रि होयोबालासो नांनाय बायदि मोनो आरो दै होनायनि उनाव होयोबा नांनाय बायदि मोना ना लोगोफोर बेनिखायनो आङो एवनाय समावनो होयो आं हालदैखौबो एवनाय समावनो होयो गोरान एवोब्लासो आङो उनाव होयो नाथाय बिदि दै होगोनबा बेदरफोरबाथाय हालदैखौ होखायो आरो दसे आं दा सबायखौ नायनोसै माबायदि जादों लोगोफोर दै ओंखारो आरो बे साम'नि दैया रानोब्ला मोनसे सोदोब फैगोन मा बुङो जेब्ला दैया रानगोन ना होमबा साम'आ बेरो आरो थेथेब थुथुब बेरगोन बे थेथेब थुथुब बेरनाय समावनो दै होयो दै होयोब्ला मोजां आरो बेबायदि बेराब्ला दै होयोब्ला साम'नि एवनाया मोजां जाया आरो बारा टेस्टिबो जाया जुदि साम'आ एवनायावहाय बेरोब्ला बेखौ दै होनो हासिगौ होननानै जों मिथिनो हायो आरो बिदि बेरोब्लानो दैखौ होदो आरो होमब्लानो आन्दाज मोनो जे साम'नि एवनाया जाबाय होननानै दै होनो हानाय सम जाबाय होननानै जों मिथिनो हायो आरो बे मोनसे साम'नि माने एवनायनि मोनसे आन्दाजखौ मोननो हानाय बिराद गोरलै किटिप
आयदा बे साम'आ थेथेब बेरबानो दै होनांगौ दा बे दै ओंखारबायसो थादों दा दै नै लोगोफोर साम'आ आवाज जाबाय थेथेब थुथुब बेरबाय आं दा बेयाव सबाय होनानै दै होनोसै आरो नै दा सबायखौ होनोसै सबायखौ होनानै आङो एसे एरनानैनो दै होनोसै मानोना साम'आ जाबायानो दै होनो बेरबाय आं बेयावबो साम'आ आंनिया सेरनै आरो माबाया आधा केजि सबाया दा बेखौ एरनानै आङो दै गुदुंसो दै गुदुंसो होना बे देनानै दोननाय मा बुङो जिरा एलाइसि लं जालुक आरो दालचिनि माबा मस्ला गलायनानै देनाय बेखौ एसे होनानै एवनायाव मोदोमथो एसे होनानै मोदोमथोसै सबायखौ होनानै एसे नै आं एरबाय सबायनि एसे दै ओंखारदोंमोन बिदि एरनानैनो आङो दैखौ रानहोबाय दा नै आं दै होनोसै दा दै गैला सबायनि दैयाबो गैला दा दै होनायनि सम जाबाय दै होनोसै एसे होग्रोना लानोसै नै आंनिया नै दै होनाया दै गुसु होनाया गुदुबाय दा आङो गुदुं दैखौ होनोसै नै गुदुंखौ होबाय बिनि उनावसो अमा बेदर नालाय एसे मस्ला होनानैसै आरो मोदोमनायनि नै एवनाय समाव एसे मोदोमनायनि होबाय देना दोनखानाय मस्लाखौ औवानि बन नालाय जोंबाथाय जोंबाय गुर जोङाबाथाय एसे बख'ना दोनबानो स्रोब गोमोरो एसे उसुबिदा जायोना लोगोफोर औवानि बनजों ओंखाम संब्ला एसे माने बन थायोब्ला मोजां आरो दंफां बन थायोब्ला नै आंना गोमोरना होलायदों दा बेयाव आं दै होनोसै दै गुसु एसे होग्रोगोन दै गुसुखौ नै दै गुसुखौ एसे होबाय ओमफ्राय बे गुदुब्लाथाय आं दै गुदुंखौ होगोन आरो गुसुआ गुदुबाय नालाय दै गुदुंखौ होना होनोसै आरो नै साम'आ एसे गुदु हाबहोबाय आङो साम'खौ दैयाबो एसे रानहांबायनो आं दायो सदाखौ होना होनोसै खारैखौ आंनिया सदासो होयो नालाय बेखायनो आं सदाखौ होगोन आरो आं दा सदाखौ होबाय गावबा गाव नांनाय हिसाबै होबानो जाबाय आरो खारैखौ बिदिनो होखायो ना लोगोफोर गावबा गाव नांनाय हिसाबै गोबाबखौ होबाय माने होबाथाय गुदु फावो बेनिखायनो आङो दसे सम गुदु होनानै साम'खौ मोनहोना लायो आरो मोनहोनानैसो होयो आङो बेवहाय सदा होबाय नालाय आङो दा थाखोनखौ खोबलिया दा नै बिथिं जाबाय अमा राजाखौ नायलायनोसै नै अमा राजायाबो दैया रानबायानो नै दा बेजों लोगोसे लायाबो मोनफानांगोन नालाय आं बे लाइखौ बेयाव होगोन आरो आं बांद्राय बिदि गुसुं खालामबाय थाया गोलावैनो होगोन बिदि सेफ्लेनानै मस्रायनाल' होजोब्बाय आं लाइखौ बिदि मस्रायनानै होबाय आं हायाखै एवनायाव होआ आङो लाइखौ बेबायदि गुदुनाय समावसो होयो एवना होबा आं बारा मोजां मोना बिदि गुदुनाय समाव होनानै जायो आरो आंनिया गुदुबाय थाथोसै खोबना होबाय आं नै लाइनिबो दै ओंखारदो आरो आं दै होनायाबो एसे दंखायोमोन ना बरिया जादो एसे खोमसि लोगोफोर न'आ लाइटआनो नै गंसेल' लाइट बेबो सोरांखौनो होआ खमजुरिथार दा खोबना होलायनोसै दै राननायसै नै दायो सबायनि महरा माबायदि जादों नायनोसै लोगोफोर एसे नै रुइबोदों नै रुइबोदों बे दैया रानोब्ला आं दै होसिगोन आरो बेजों सबाया रुइथोसै आं खोबना होआखै गुदु फावोना खारै होबा बेनिखाय खोबाखै एसे एरना होबावबाय माने एरनो नांगौ दे लोगोफोर नङाबा सबाया मा जागोन सिङाव दाखिनोबो हागौ माने सिथाबनो हागौ होनदों आरो नै लोगोफोर आंनि ओंखाम संग्राखौ आं खिन्थिनि बानायजोबनो हायाखैनो नै खिरखिफोरखौ होनो हाथ'वाखैनो नै सौकाखौबो आङो प्लास्टार खालामनो हायाखै बेबायदिनो संथ'दो मानोना आं बांसिनै गेसावसो सङो नालाय
माबा खामानिफोर जायोब्लासो बा न'फोराव प्रग्राम जायोब्लासो सौखाफोराव एसे बांसिनै संनाय जायो आरो एसे मानसि बुरजा आलासि उलासि फैयोब्ला सौखायाव सङो नङाब्लाथ' जोंना परियालाबो खमना बिनिखाय आङो गेसावनो बांसिन संनाय जायो आंनि ओंखाम संग्राखौ आङो थिग बानायनो हाथ'वाखैनो नै दा बेबायदि खालामनानै दोनथ'दो आरो हाबदान जाना दङ होनगोन आरो ना लोगोफोर बिदि आं माने बे साम' ओंख्रिखौ एसे गोबाव संनांगौ जायो नालाय गोबाव सङोब्लासो आरो गोथावबो जायो बेनि थाखाय आङो गेसाव सङाखै दिनै सौखायाव संदो आरो लोगोफोर नै जासिगोनानो नै रुइसिगोन रुइबा दै होगोन दै होना गुदुंबानो मोनगोन आरो मा बुङो बेखौ गल' गल' रुइहो आङो एसे गरसे गरनै एसे रग' रग' थानाय सिस्टेमनि थायोब्लासो गोथाव मोनजायो नालाय बिनि थाखाय आं सबाइखौ बांद्राय नाफ्लेनाबो होआ आरो बांद्राय गिलि होजोबा आरो आं गिलिगोनब्लाबो एसे रग' रग' थानायसो खालामगोन आरो आं होमब्ला जानो टेस्टि जायो नै आङो दायो दैखौ होनानैसै एसे दैया रानबाय नालाय दैखौ होनोसै होनानै थिगसे गुदु होनोसै गुदुबाय थाथ'थोसै बे गुदुबाय थाथोसै अमा राजायाबो बिराद मोजां जागासिनो दङ बेखौ आङो दै रानबानो थिखांखानोसै आं बाव दै होलिया लाइनिबो दै ओंखारबाय आरो आं दैखौबो एसे बुरजा होखादो लोगोफोर दै बुरजा होबा गोथाव जाया होननानै साननाङा आं लाइ होगोनखायनो दैखौ एसे बुरजा होखानानै अमाखौ एक्सट्रा माने मोनहोनाय बायदिनो खालामखादों बिनि उनावसो आं लाइखौ होदों दा बे लाइनि दैजोंनो मोनसिगोन आरो आं होनाय दैया रानबाय दा लाइनिया ओंखारदों बे मोनबानो थिखांनोसै रानबानो मस्लाखौ एसे होबावनोसै आरो खांनोसै नालाय देनाय मस्लाखौ बे आंनि देनाय मस्लाखौ होबाय आं फिनिसिं आंनि ओमफ्राय मोनसे बुस्थु होबावनोसै बे जाखाबाय नै साम' सबाया दा नै आं दुन्दियाखौ होनोसै खासि मस्ला गैया जाबाय आरो न'नियाव फांसेल' बिलाइ जायाखै खाबाय थायो नालाय दायो एरना होनोसै आं बिराद बरिया जादों मोदोमबाय आं दा खांनोसै नै खोबना होबाय आंनि माबाया जाबाय आं अरखौ बहनबाय नै आं दायो थिखांनोसै बेदरा रेडि जाबाय खांसिगोन आङो एसे माबा मस्ला मस्लि होनि ओमफ्राय खांनोसै आं दा नै मस्ला एसे होनोसै देना लाखानायखौ आंनि मस्लाखौथ' नोंथांमोना मिथिखायोनो लं इलाइसि झालुक दालचिनि बेफोर मस्लाखौ बिलाइयाव बांद्राय मस्ला होआबाबो जायो खिन्थु आं एसे होबाय लोगोफोर सेन्ट फैनो थाखाय होआबाबो जायो गैयाब्ला बिलाइजों सङोब्ला जिखुनु बिलाइफोरजोंनो बेदरानो जानायानो जा सङोब्ला मस्ला होआबाबो जायो खिन्थु सामब्राम गुफुरखौ गलायनांथारगौ सामब्राम गुफुर थाथारनांगोन आरो बिदि दा बे दुन्दिया एसे दङ दुन्दियाखौ होनोसै नै आं बे दुन्दियाखौ होनानै खांनोसै बांद्राय रानथाबो आं बिराद मोजां जाबाय नै गोथावनो बरिया नै लोगोफोर आंनि दिनैनि रेसिपिया लाइजों अमा संबाय आङो बिनिफ्राय नै बेयो साम'जों सबायजों नै लोगोफोर आंनि सबायजों साम'जों संनाय आरो लाइजों अमाजों संनायखौ नोंथांमोना बोरै नुखो अन्नानै आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर जुदि मोजां मोनदों होमब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर आरो थाबैनो गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोनजों लोगो हमगोन दिनै बे समाव बाय बाय